दे मा नाम नोंनिया नार्जारि गामिनि नामा साबारि मारै जादों जाथाया जाथाया ओरैबायदि जादों थिन थारिखसोआव न'आव थांदोंमोन सोर थाङा आंनि हिनजावा मा नाम नोंनि हिनजावा पुर्निमा 3 तारिखआव थांनो होननायनि उनाव मारै जाखो 3 तारिखआव थांनायाव आं न'आव खबर लादोंमोन न'आव खबर लाहोनायाव बियो न'आव सहैयाखै गैया होनना बुंहरदों सोरखौबा लांफादों नामा फिसाला दंमोन सासे बेसेबां बोसोर बैसोनि 4 बोसोर थाखा फैसाबो लांफादों नामा थाखा फैसाबो लांफादों लांनाया बेसेबां लांदों लांनायाव लनबो लादों 35,000 ओमफ्राय आंबोथ' खामानियाव हरखायो सप्ता बिदिनो 40,000-40,000 थाखा लानाय जादों आरो सोरजोंबा थांनाय सन्देह खालामदों सन्देहआ बियो फन रायलायोमोन सासे उदालगुरिनि सेंग्राजों बेजों थांफादों सानदों आंनि सन्देहआथ' बेजोंनो थांफानाय नामा सिमां दैमारि होनो नों फन सन बुदोंना बुआखैमोन फन बुदोंमोन फना ब्लक सुइस अफमोन दा मा खावलायगोन नोंनि हिनजावखौ आं दा खावलायनो सानो बेखौनो न'आव फैफिननांगौ आंनि फिसाखौ लानानै रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन अबावबाफोर नुसनबायोबा आंनि जामबुं नाम्बाराव फन खालामहरबानो जागोन थानायाव नों केस होदोंना थानायाव होदों होननाय सानबेसे जाखो नों हिनजाव खारनाया दिनैजों 13 दिन जाबाय दा न'आव सोर दं नोंना दा न'आव फंबाय सानैथ' न'आव थाखाया आं हारसिं थायो जानो लोंनो उसुबिदा जायाखै उसुबिदा जादों आंनि सन्देहआथ' जों थांनांगौ दा हारियाना साइडजों दङ